24 रायमाबेली नि एमडिसि धनन्जय त्रिपुरा पाखि पारानि थैजाक जिति मोहन त्रिपुरानि बिहिग्न गोथै माइख्लायनायनि बागै थाङै बर'नि नखुङो चुबासु याफ्रिका खायरक जागै माया नांजागै नखुं सुगेनि बागै ताई आबो कारि बाहायनो शर्मा कलोनी पारानि लुकुरक न बाहायनो थोंजांनाय फुटबल ताई जार्सि रक बाहायनो याफ्रिका आमचे लुकुरकनि हामथुं चाथुं अ नाहारमंतियै रयसाबारिनि जत क्लाब दनो जार्सि तै फुटबल बाहायनो थोरनो बागै याफार जागनाय नै आगि सामानि गोनां बिनि याफारि रेखा बेलाखे हामजां लायखा मानै मानलायै ताई चुगिया नखुङाबो चुबासु मानलायै खैना ना हाके कसंगे खारि हाके ए बल तै फेरि बाथायसा बल तो अच्छा कैप्टन नों किसा कक सागदे सारा सिनि 24 रायमाबेलिनि एमडिसि साहेब मसां धनन्जय त्रिपुरानि याक्तै जार्सि आर फुटबल मामने निनि ताम कसारनाय सारनो सार bo romani bangai belai belai ke hambai sini sat don jo titra ngete bol bu kaisa tuma sasina ke bol bu kaisa roza tei jersey 15 16 tasna 16 khan romani एके नौके बो पारानि sangke सुटो पथा ना एके जार्सि एके सार किसा सागदे माने युथ दिन बखाक्तै नों युथ रावना तमा कसारनाय फुटबल जार्सि बांमनि बखाक्तै চিনি রৈশাবাড়ি অনেক চিনি এন্ট্রি এরিয়া কিন্তু অনেক সময় নেব রৈশাবাড়ি থেকে ওয়েস্ট পতাসরা রৈশাবাড়ি ইস্ট পতাসরা এরিয়া অনেক স্টেট প্লেয়ার কিন্তু স্টেট বিভিন্ন ক্লাবত থাকি বড় পার্টিসিপেট খাই যাব স্টেট লেভেল কিন্তু বড় থাকি থাকা এই आं नायखा इरिनि इन्टार एरियानि बिसोर अनेक टेलेन्टेड चराय दङ जों बर'नो जास्ट किसु किसु जों बर'नो जास्ट बेकआप रखांखाय बा आपग्रेड होनाय जों आं नाय आगामी दिनाव इरिनि आरो काहाम काहाम चरायरक नखरतो आरो गाहाम गाहाम चरायरक आगु खायतो खेला दुला प्रतियोगिता जों पार्टिसिपेट खाया आंखो जों दा स्टेट लेभेल नेशनल लेभेल पर जों जाते अनेक जों दाबो विभिन्न कारणे जों टेलेन्ट चरायरक दङ जों रुटिक माया किन्तु जों बनो दाबो आस्ते आस्ते ग्राम अञ्चलाव दाबो जों एसेबाबो एवारनेस खायनो चेष्टा खायतो अच्छा अ थंमानि बसितै काम जाया रावबा ड्राग्स रावनि अबराव याकार मानदे मान एब्सोल्युटली अब दाबो जों खेला दुला कम मन बायनो अनेक चरायरक जोंनि यां जेनेरेसन रक किन्तु लामा हामिया थाङि दङ जों अबनो किफिल तिखानो एकमात्र नि खेला दुला नि जों आकर्षण खालामबाय जोंनि जे मानसा जार्सि तार्सि बल जों प्रोवाइड खायतो अच्छा दिनै बो थायो आरो बेरायनायखा तिनी आं आंनि लगे आइएस दङ ओमफ्राय नोंनि इलेक्ट्रिक पावार डिपार्टमेन्ट मेनेजार ओमफ्राय नोंनि आरडि एसडिअ বিভিন্ন जोंनि डिफारेन्ट प्लेसेस जों नायखा এবং स्पेशली खुम्पुइ इंलिश मिडियाम स्कुलाव जों कटाल हस्टेलनि बागै 100 बेडेड आं प्रपोजल दं अबनो जों साइट भिजिट नायखा प्लास বিভিন্ন অফিসৰ চিনি পাৱাৰ কানেকশন কৰি বা এলাকাও অনেক কিছু पावरनि समस्या तो अब जों मैनेजर सर इंग डिपार्टमेंट सर जों एक जॉइंट विजिट खालायले गायथिनो अच्छा अब ताखलेदि जों जानाय हस्टेल अच्छा जों प्रपोजल आई थिंक अब गभर्नमेन्टनि आंगोबा हयतो प्रसेस अब आं चेष्टा खायनाय अब दाक्ति खायनाय राउतिनि एमडीसी साहेबनो रिंखौ माने तमा कारण बारिंखौ सागने तिनी एमडीसी सारनो रि मखे बचिं पारानि जेबो मात बरतो सुदूर चिं पारा सिनिया जतो जागा न फायर थुंलायो फुटबल हिंदी क्रिकेट हिंदी के बचिनि मात न त्रेसा नाइथाव काम के सुनानि बा ये चिनि एमडीसी सारनो नाइफाइदि हे मारियो के बुंनो नाइफाइ म बुंता ओजे त्रेसा काम के सुनाम रे ना बुं त्रेस ताला नाइ हिबो साहा ननि दिमाले तमा तुमी चिनि दिमान बाक मा बो मात ओ फाइमो लामा बो हामिया बो लामा काम खेनाय के गिलारि खेनाय नांनाय के जां स्टेट खोहा तां नांनाय अब दिखेन मारो चुं नायो ना अच्छा बो पाराखे वो पारा के ने रजिस्टर के बाले तारनी पारा अपन चुं शर्मा कॉलोनी हिए पंचे जरा के चुं रजिस्टर के वो अपन चिं डॉक्यूमेंट मते के तारनी पारा अच्छा तको निनिसनि मुं सागादे आइ निसनि मुंखे शिवराम रियां ना नोंबो पारानि ब्रुकसेना अच्छा ननो तब एमडीसी साहेब ताम ताम साइ खनर केक्सा साइ गादे एमडीसी सार जे सामो तो काहम कौन साहा जे बो तेवे है इंजीनियर न तै बिए बो मुसु राव जागा उंतों अब इंजीनियर बाय ट्रेवे हा फाये माप खेनाय आबन परेवो बो सामुनो र मा चिंनाय काम ता मा चिंनाय हे साव अच्छा नों तब खाडे खाक संखा ननि पारानि उमि खाकसां हा
kaham beta ke no khakchang ma tong ha bode bode samung ro no chungbo nayo ke bung bode ke samung khene hinge kauri mon ba ye buno pai playa hambai mari piu Acha hambai tok na.